लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय mybodotech चेनेलनि गेजेरजों बयखौबो दायो बे समाव बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो सानदों जे दाख्लैबावैसो मोनसे एडभार्टाइजमेन्ट मेडिकेलनि जब ओंखारनानै फैदोंमोन बेयो 2022 फेब्रुवारि खालि बेयो लास्ट डेट जागोन बेनिखायनो नोंथांमोना जायफोर एप्लाइ खालामाखै आरो इन्टारेस्टेड गोनां नोंथांमोना दायो एप्लाइ खालामनानै लानो हागोन मबाइलनि गेजेरजोंबाबो बेवहाय 4th ग्रेड आरो 3rd ग्रेडनि जबफोर दङ बिनि सेन्टार्सफोरा एबा बिनि भेकेन्सिफोरा ओंखारदों नलबारि क'क्राझार नगाव आरो धुबरी बे मोनब्रै डिस्ट्रिक्टनि थाखाय दायो नोंथांमोना नायनो हागोन बेवहायनो दङ नोंथांमोना नाय 4th ग्रेडनि थाखाय नोंथांमोना 8 पासनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हागोन बेनि फी स्केला 12,000 निफ्राय 52,000 सिम बियो जाहैगोन आरो ग्रेड पे दङ नोंथांमोना नायनानै लादो दायो नोंथांमोननि थाखाय बे भिडिअनि गेजेरजों आङो एप्लाइ प्रसेसखौबो दिन्थिनो सानदों बेवहाय नोंथांमोना आङो स्टेप बाय स्टेप दिन्थिलांसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ बुजियो आरो स्टेपखौ हायो बेनि थाखायनो नोंथांमोना जोबजासिम नाय आरो स्किप खालामनो नाङा लोगोसे मोनसे फिसा रिक्वेस्ट खालामनाय जायो आंनिफ्राय नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानब्ला आरो भिडिअखौ नोंथांमोना बानजानाय एबा इउजफुल मोनदोंबा एबा हेल्प मोनदोंबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोनोबो सोरबा सासेनो शेयार खालाम जाहाथे नोंथाङाबो नोंथांनि लोगोखौ जेन मदद होनाय जानाय बायदि दायो नोंथांमोननि थाखाय मोनसे बे स्टेप बाय स्टेप प्रसेस एबा एप्लाइ प्रसेसखौ आङो दिन्थिलांसिगोन दायो गिबियावनो जोङो क्रोम ब्राउजाराव जों थांग्रोगोन दायो जोङो क्रोम ब्राउजाराव थांग्रोनोसै बेक खालामबाय दायो क्रोम ब्राउजाराव फैबाय जोङो दायो नोंथाङा बेयाव टाइप खालामनानै हो dme.gov.in नोंथाङा सार्च खालामनानै होदो बेनि उनाव जों बेबादि इन्टारफेस फैगोन बेबादि इन्टारफेस फैयोब्ला नोंथाङा गोजौआव नोंथाङा नुनो मोनदों बेवहाय क्लिक खालामनानै होबावदो अब्लानो बियो गेवसिगोन दायो दसे सम नेथ'दो नेटआ एखनब्ला लेजि जायो सरि गाहायाव नुनो मोनदों नैबे अफिसियेल साइटआव वेबसाइटआव नोंथाङा थुनानै होनांगोन बेनिफ्राय नोंथाङा डेस्कटप साइटआव मबाइलखौ खालामनानै लाग्रोदो गिबियावनो साइटखौ जाहाथे गासैखौबो नुनो हानाय बादि दायो डेस्कटप साइटआव आं थुनानै होबाय दायो बिनि माखासे इन्टारफेसआ बेबायदि जाबाय अब्ला नोंथांमोना गाहायाव नायदो गाहायाव जा लेटेस्ट दङ बेनि माखासे नटिसफोरखौ जों नायगोन नोंथाङा बेहाय नुनो मोनदों बेवहाय लेटेस्ट नुनो मोनदों बेनि गाहायाव दङ नैबेवहाय बेहाय नोंथाङा क्लिक खालामनानै होदो क्लिक खालामोबा नोंथाङा बेबादि नुनो मोनदों गाहायाव लिंक टु फर एप्लाइ अनलाइन फर द पोस्ट अफ ग्रेड 3 आरो ग्रेड 4 पोस्ट फर मेडिकेल कलेज दायो नोंथाङा बेनि थाखाय बेयाव गाहायाव क्लिक हियार अपसन नुनो मोनदों बेवहाय क्लिक हियार बेवहाय नोंथाङा थुनानै होदो अके थुबाय बेनिफ्राय नोंथाङा फैनो हाबाय बेनि अफिसियेल साइटआव दायो नोंथाङा निउबा नोंथाङा गोदानै एप्लाइ खालामगोनबा नैबे अपसनाव नोंथाङा थुनानै होदो बेनिफ्राय नोंथाङा एडभार्टाइजमेन्टफोरखौ डाउनलड खालामनानै नायबावोब्ला जुदि नायबावनो गोसो दङब्ला नोंथाङा बे मोननै अपसनाव बे मोननै मार्क होनाय नोंथाङा नुनो मोनदों बेवहाय क्लिक खालामनानै मोनफानि नोंथाङा नायनो हागोन बेनि भेकेन्सिया माबोरै आरो पस्टआ माबोरै दंबावोमोन दायो नोंथाङा बेखौ नायनो हागोन दायो थोंजोङै जों माबोरै रेजिस्टार खालामनानै लागोन बिनि प्रसेसखौ आं खोन्थानो नोंथाङा गोजौआव नुनो मोनदों निउ रेजिस्ट्रेसन नोंथाङा जुदि गोदानब्ला निउ रेजिस्ट्रेसनाव आरो नोंथाङा जुदि रेजिस्टार खालामखानाय अलरेडि रेजिस्टार नाम्बार दङबा गाहायाव नुनो मोनदों नैबेहाय लगइन नुनो मोनदों रेजिस्टार्ड केन्डिडेट्स बेहाय अलरेडि रेजिस्टार्डआव नोंथाङा थुनानै होगोन दायो गोदान जोङो रेजिस्टार खालामनो थाखाय निउ रेजिस्ट्रेसनाव क्लिक खालामदो साइटआ बेवहाय बिजि बेनि थाखायनो लासै जादों जोङो दसे सम नेनो नांगोन दायो जों बेबायदि
इंटरफेस फैबाय जों बेखौ नायनानै लादो गाहायाव जोंहा बेहाय इन्सट्राक्शनसफोर दं माखासे बेखौ नोंथाङा नायनानै ला जाहाथे फट' आरो माखासे फाइल्सफोरनि साइजफ्रा माबायदि जानांगौ बेखौ नोंथाङा बेहाय नायनानै लाखानो हागोन जेब्लानो गोनां जायो अब्लानो नोंथाङा जेन प्रब्लेम गैयाजासे आपल'ड खालामनानै लानो हानाय बायदि नोंथांनि फट'नि थाखाय नोंथाङा 50 KB होननानै बुंदों लेस जानो नांगोन 50 निफ्राय मेक्सिमामाव थारमाने 50 KB बिनिफ्राय बिनि रेजुलेसना बिनि हाइट आरो बिनि वाइड नैबे पिक्सेला जानो नांगोन मार्क होनाय 250 आरो 320 बियो बिनिफ्राय वाइडआ दानिया गाहायाव दं नैबेसिम जानांगोन हाइस्टआव बेसेबां आरो लवेस्टआव बेसेबां दानिया इन्सट्राक्शन्स फर सिगनेचार बेहायबो 30 KB निफ्राय लेस जानो नांगोन बिनिफ्राय देरसिन जानो मोननाय नङा बिनिफ्राय बिनि माखासे हाइट मास्ट बी बिटुइन मा होनना बुंदों 100 पिक्सेल आरो 180 बिनिफ्राय गाहायाव वाइडआ जागोन बिनि गेजेराव 150 पिक्सेल टू 20 बिदि जानो नांगोन दानिया बिनिफ्राय नायबावदो नोंथाङा गाहायाव मा दंबावो नोंथाङा जुदि माखासे प्रब्लेम इस्युफोर जादोंब्ला नोंथाङा माबा मोनसे प्रब्लेम इस्यु जादोंब्ला नैबे मबाइल नाम्बारनि गेजेरजों एबा टल फ्रि नाम्बारनि गेजेरजों नोंथाङा कल खालामनानै नोंथाङा रिसल्भ खालामनानै लानो हागोन दानिया बिनि अफिसियेल वेबसाइटनिबो टाइम होनानै बुंदों एबा होनानै दोनखादों एबा कल खालामनायनि थाखाय नोंथाङा बेवहाय मानडे टू सानडे अनलि नोंथाङा बिसिम सेटारडे नोंथाङा बिसिम कल खालामनानै मोननो हागोन दानिया नोंथाङा गाहायाव नायबावदो दानिया गाहायाव नायदो बेहाय ए नाम्बाराव मा होननानै बुंदों एप्लिकेन्ट्स नेम मास्ट बी सेम एज डेट इन आधार कार्ड और पेन कार्ड और पासपोर्ट नोंथाङा नोंथांनि आधार कार्ड एबा पेन कार्ड बेफोरनि माखासे नोंथांनि आइडेन्टिफिकेसन माखासे आइ कार्डजों नोंथांनि मुङा गोरोबनांगोन एबा सेम जानांगोन होननानै बुंदों बेनिफ्राय नोंथाङा गाहायाव नायबावदो एप्लिकेन्ट मास्ट इमिडिएटलि नोट डाउन द एप्लिकेशन्स नाम्बार आफ्टार साबमिशन अफ एप्लिकेशन फर्म नोंथाङा एप्लिकेशनफोरखौ साबमिट खालामखांनायनि उनाव नोंथाङा नोंथांनि एप्लिकेशन नाम्बारखौ मा होनना बुंदों नोट डाउन खालामनानै लानांगोन होननानै बुंदों दायो जेखियानो जादोंला जों बेफोर माखासे इन्सट्राक्शन्सफोरखौ ओरैनोब्लाबो मिथिखायो दायो जों नेक्स्टआव थुनानै होदो एप्लाइ खालामनो थाखाय साइडआ बिजिनि थाखायनो थाब जाया दायो जों बेबादि इन्टारफेस मोनबाय दायो नोंथाङाबो नुनो मोनदों नोंथांनि नाम जेरावहाय नोंथांनि आइ कार्डजों सेम एबा नोंथांनि क्वालिफिकेसन सार्टिफिकेटजों सेम नाम एबा सेम मुं नोंथाङा बेखौ नैबेहाय नोंथांनि खथायाव फिलआप खालामदो बेनिफ्राय नोंथांनि फादार्स नेम बेवहाय फादार्सनि खथायाव बेनिफ्राय नोंथांनि मादार्स नेम बेनिफ्राय नोंथांनि स्पाउस माने नोंथाङा जुदि हौवाब्ला नोंथांनि हिन्जाव एबा जुदि नोंथाङा सासे केन्डिडेट एबा एप्लायारा जुदि हिन्जावबा नोंथांनि फिसाय बेनो जाबाय पस्ट थारमाने नोंथांनि बिसि फिसायखौनो पस्ट होननानै बुङो जेराव बेहाय दानिया नोंथांनि डेट अफ बार्थ बेनिफ्राय जेन्डार बेनिफ्राय एड्रेस दायो नायदो बेखौथ' बयबो रोंखागोनानो बियो इजि प्रसेस बेवहाय जेबो हार्ड माखासे फिलआप खालामनांगौ जेबो गैया बेहाय एड्रेस लाइनाव नोंथांनि भिलेज पस्ट अफिस बेफोरखौ लिरदो नोंथांनि PS बेनिफ्राय सिटि बेनिफ्राय डिस्ट्रिक्टफ्राथ' गासैबो बेवहाय अपसन दंखायो बेवहाय सेलेक्टल'सो थुनांगौ नोंथाङा सेलेक्ट थुनानै होदो बेनिफ्राय बबे नोंथाङा डिस्ट्रिक्टआव बेखौ नोंथाङा बेवहाय क्लिक खालामनानै होदो बेनिफ्राय बेफोर गासैबो जागोन जुदि नोंथांनि एड्रेसा सिगाङाव जुदि करेसपन्डेन्स बै एड्रेसजों पार्मानेन्ट एड्रेसाबो गोरोबोब्ला नोंथाङा नैबाव सेम एस एबआव बेहाय क्लिक खालामनानै होब्लानो सिगांनि फिलआप खालामनाय एड्रेसा गासैबो बाव फैजोबगोन बिब्दि खालामदो बेनिफ्राय नोंथाङा गाहायाव फैबावदो बेवहाय नोंथाङा मा प्रसेस दंबावो जोङो गाहायाव फैयोब्ला नुनो मोनबाय बेहाय नोंथांनि कास्टनि अपसन बेनिफ्राय वेदार केन्डिडेट इज पार्मानेन्ट रेसिडेन्ट अफ आसाम बेवहाय नोंथाङा इएस होनानै होदो जों आसामनि जेराव बेनिफ्राय नोंथाङा ग्रेडखौ सिलेक्ट खालामदो नोंथाङा डु इउ वान्ट टु एप्लाइ फर टेकनिकेल पस्ट नोंथाङा टेकनिकेल पस्टआव जुदि एप्लाइ खालामनोबा इएस होदो नङाब्ला न' होदो दानिया नोंथाङा जुदि नन टेकनिकेलाव एप्लाइ खालामगोनबा जुदि इएसआव होदो जुदि नन टेकनिकेलाव नाङा टेकनिकेलावसो नांगौ अब्ला बे न'आव होनांगोन बेनिफ्राय नोंथाङा ग्रेड 4 नोंथाङा गिबियावनो बुंखानाय जायो ग्रेड 4खौ एप्लाइ खालामोबा नैबे ग्रेड 3खौ नोंहा एप्लाइ खालामनो हानाय नङा जेराव क्वालिफिकेसन वाइसैसो बैफोर पस्टफोरखौ नोंथाङा एप्लाइ खालामनो मोननाय जागोन बेनि थाखायनो नोंथाङा जुदि
ग्रेड 4 एप्लाइ खालामोबा ग्रेड 3 खौ एप्लाइ खालामनो मोननाय नङा जुदि नोंथाङा ग्रेजुवेट पासब्लाबो नोंथाङा ग्रेड 4 खौ जुदि एप्लाइ खालामबायब्ला ग्रेड 3 खौ एप्लाइ खालामनो मोननाय नंहैया। दायो जों गाहायाव नायदो डु इउ वान्ट टु एप्लाइ ग्रेड 4 बेहाय नोंथाङा येस अपसनाव होगोन जुदि नोंथाङा एप्लाइ खालामगोनब्ला। बेनिफ्राय गाहायाव जों नायबावदो इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बेवहाय इमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नोंथाङा बेवहाय होदो बेनि रेजिस्टार नाम्बारखौ बेनिफ्राय इडुकेसन क्वालिफिकेसन गाहायाव नोंथाङा चइस खालामनाय पस्ट हिसाबै इडुकेसन क्वालिफिकेसनखौ सोनांगोन। दायो जोङो फिलआप खालामै जों बिसिम सफैबाय। बेवहाय नोंथाङा फट'नि आपल'ड होनांगौ। गिबियावनो सिगाङाव बुंजाखादोंमोन जे 50 KB मेक्सिमाम बेनिफ्राय बेनि रेजुलेसना बिब्दि जानांगोन होननानै नोंथाङा बेहाय क्लिक खालामनानै होयोब्लानो फट'खौ आपल'ड खालामनो हागोन। बेनिफ्राय नोंथाङा नायबावदो बेनि सिगनेचारनि मेक्सिमाम फाइल साइजआ 30 KB बेनिफ्राय नोंथांनि रेजुलेसना सिगनेचारनिया बेबायदि जागोन होननानै। दायो नोंथाङा आपल'ड अपसनाव थुनानै नायदो बाव थुयोब्ला नोंथांनि फाइलाव थांसिगोन। नोंथाङा फाइलाव थांदो बेनिफ्राय नोंथांनि फट'आ बबेहाय सेट खालामनानै दोनजानाय एबा बबेहाय दङ बैफोर अपसनाव नोंथाङा थांदो अब्लानो नोंथाङा आपल'ड खालामनो हागोन। नोंथाङा सेभ खालामनानै लाखादो फाइल साइजखौ माबायदि नांगौ। बेनिफ्राय नोंथाङा जुदि सिगनेचार आपल'डबा बेयाव होनांगोन। बेनिफ्राय नोंथाङा दायो जोङो सिगनेचारनि खामानि सफैबायमोन। दायो जों सिगनेचारखौ नोंथाङा आपल'ड खालामनोब्ला नोंथाङा नांगौ बादि फाइलखौ सेभ खालामनानै लाखानाय जेराव अब्ला नोंथाङा बे क्लिक हियाराव थुनानै होयोब्लानो नोंथाङा अपसन फैगोन सेलेक्ट खालामनायनि एबा सिगनेचार जाय फाइलाव दङ बिसिम सौहैगोन। बेनिफ्राय नोंथाङा बेवहाय पासवर्ड खालामनानै होनांगोन। बेवहाय नोंथाङा गासिबो क्लियार जाजोबखांनायनि उनाव नोंथाङा केरेक्टार्सखौ मा होनांगोन बेहाय होखानाय दंखायो। बेवहाय मिनिमाम 8 केरेक्टार्स बेहाय गासै 8 केरेक्टार्सफोर नोंथाङा होनांगोन गासै आरो मेक्सिमामाव 12था नोंथाङा जियानो जा नोंथाङा 8, 9, 10 सिम केरेक्टार होयोब्लानो मोजां जायो जाहाथे नोंथाङा गोसोआव थानो गोरलै जायो एबा नोंथाङा बानायनो गोरलै जायो। बेनिफ्राय नोंथाङा बेवहाय नुनो मोनदों स्पेसियेल केरेक्टारफोर बेहाय होनांगोन। नोंथाङा पासवर्ड जाबाय नालाय बेखौ पासवर्डखौ बांद्राय गोरलैयै होनो नाङा। हमनानै ला नोङो माखासे लेटार 1, 2 बा 2, 1 बेफोर आरो @ बाहायदो बेनिफ्राय स्टारफोर बाहायदो ओमफ्राय माखासे केपिटेल लेटार्स आरो लेटार्सफोरखौ बाहायदो। बेनिफ्राय नोंथाङा बेवहाय टिक मार्क होनांगोन। बेनिफ्राय इम्परटेन्ट नट्स नोंथाङा नैबेखौ टिक मार्क होनांगोन। बेनिफ्राय नोंथाङा फाइनेल साबमिटआव नोंथाङा थुनानै होदो अब्लानो नोंथांनि एप्लाइ प्रसेसा जोबनानै थांगोन। दायो भिडिअ'आ बेखिनियानोसै। लोगोफोर थेंक इउ बाय बाय।